जोंहा बोसोरे बोसोरे आमथिसुवानि नामै जोंहा सुवानि नामै सानबुरि बन्द' थायो नालाय बेनिखायनो जोंहा दिनै मोनब्रै गामिजों दिनै फुटबल गेलेनाय जादों दा दिनै बादायलायनाय जादों बे बादायलायनायाव दिनै फाइनाल जाबाय जाना थांबाय बिनि गेजेराव आरो दा जोंहा दा आरो बोराइ पार्टि दंबावो बिथांमोनाबो गेलेनायाव दा साखाफारा जाबाय फाइनाला आगोलावनो जालांबाय दहायनि खेलाव दा गेलेगोन ना आमथिसुवानि नामैनो बोराय सेंग्रा गेलेनो नागिरदों जोंहा दा गरम बन्द दा गरम दिन बिनि सायाव जोंहा गुबुन गुबुन जेनेबा जोंनि गुबुन गुबुन सेंग्राफ्रा बा गामिनि सेंग्राफ्रा एसेनो खना खनला थायो नालाय आगोलाव जेरैबायदि गेलेयोमोन दा एसे गेलेनाया खम जाबाय बेखायनो माने दा आरो जों आगोलनि जिथु परम्परा फुटबल भलिबल बेखौ जों दिनै लाबोफिननो नाजागासिनो दङ बे नाजानायनि गेजेराव जों दा गथ' गथाय दा लेखा फरायनायनिफ्राय गेलेनाय आयदानिफ्राय गासैखौबो जों माने एसे साखा फारा खालामनो नाजागासिनो दङ बेयाव दा जोंनो एसे गथ'फोरखौ फोरोंनांसिगोन आरो दा खेला मैया जोंहा बोराय आरो सेंग्रा जादोंमोन मैया दर' जादों बेनिखायनो दिनै आरो दर'खायनो दिनै आरो बोराय आरो सेंग्रा गामि हिसाबै जों दा दिनै गेलेनो नागिरदों आरो ओरैनो थेग्रागुरि ब्रह्मपुर बेनिफ्राय सिलि भगबान बालियाव मोनब्रै गामियाव बेखौनो दा जों BKWSAनि सायाव दा गेलेनायनिफ्राय हारिमुनिफ्राय गासैबो दा लाबोफिननो नागिरदों गेलेनाय फुटबल जा भलिबल जा जेनेबा आरो लेखा फरायानो जा बेखौ बिनि गेजेरावनो BKCWA गेलेफिननो नोजोर लागासिनो दं आरो